डिजाइनार बाजैया जोंना लामाया नै आं ब्लग खालामबाय नै जों गासिबो दं दायो जोङो दायो मानगोनां बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द सारनि न' मोनफैबाय आं नोंथांमोननो देखायनो गोसो एसेनो स्लाइडलि उदालगुरि जिल्लायावनो जों गामि सेरावनो नैबे सारनि न' नैबे आरो गुबुन गुबुन जायगायाव दङ देखायथ'ला जोङो ओमफ्राय ओरै थांबाय जों गामि आरोना बे सेरावनोखा सारनि ससे फैखांनानै नै जों गामि मोनबाय नै बेथ' जेबोआनो नंबावा कलेज सेरनि लामालै ओरै थांबा कलेज मोनबाय उसुंनि लामायानो जाजोबाखै मालायखौथ' मा बुंनो उसुंनियानो जायाखै रायजोफोर उसुंनानो सोरबा बुंनो हागौ दावराव जानो हागौ पार्टिनि लाना खिन्थु नोंगौखौ बुंना दिनै गामिनि लामाखौ बायद' जादों बेखायनो नै नैबे जों उदालगुरि कलेज थांबाय ससे थांबानो मोनहैबाय मावफ्रामनानै नैबे ससेल' खाब्रा हाग्रामा सारनि दिनावहाय बेखौबो बुंनांगौ जागोन खननै फैखांबाय बे लामाया मावज्रिदबायब्रा नै जाबायानो एसे ओमफ्राय गैला मा जाखो भुला दं बैयावबो हरा नङा हरदों गोजौनिफ्राय खिन्थु ठिकादारफोरनि भुल ओमफ्राय माखासे डिपार्टमेन्टनि घोटाला खालामग्राफोर र' ससे थांबावनि जोंना लामाया नै कलेज सेरनि लामायानो आरो बेथ' एसे उनसि जाबावबाय आरो सिगांना साहा बांगालपारा फाक्का जाहैजोब्बाय फाग्लासो जोंनिजोंना गैया ओमफ्राय नै बे सेसखा उदालगुरि सान्तिपुरनि लामा कलेज सेरजों हाबबोनाय नैबे नर्थ सान्तिपुरनि चार्च जाहैबाय उफाय गैया लामायानो गैया जोंना मालायनिखौथ' मा बुंनो केमेरायावथ' बारा इसेबां नुवा बाइकजों थांनो हायाबाव संख्ल'नायफ्रा लामाया गबिन्द सारनि लामा एरियानि गावनि लामाखौ फुरा रिलिफ होगासिनो दङ नैबे हारसिं आं बुंनाया बेसो न' उसुंनिखौनो मावाखै गबिन्द सारा डिपुटि चिफ मामुलि पावार गैया खाम्फाया खाम्फा सारा नोंसिनि दोननाय जों जोबदों दा चिराङा मामुलि नङा उसुंनिखौ मावनो रोङाखैबा बेलेगखौ मा मावनो बेसो बेब्रा सेंसन जाखांनायसोथ' नै डिपुटि चिफ जाना 5 बोसोर नै जोबलायलांसै सेंसन जाबायथ' माने नोंसिनासो जालाबायग्रा बारा दां ओइ आबै लामाया मा जाखो लामाया माला जाबावगोन बुक मोननैब्लाबो लानांगोन बे लटारिया सोरनिबा थाखाय नङा जायफोरा जायफोर एनायै नांनानै थानाय केस नैबे एक्स एन डि पि नि बिमा बेबो बांबुर माबा आदै गालानि कन्ट्रिबिउसन दं आरोखि बे फैसाखौ बिसोरनो हरगोन आरोखि ओरैहाय जायफोर एनायै लामाया सेस कारा जों गामि फिल बियो ओके गुदुं सोनजोबखायो गारियानो जोंनि थाखाय नङा लागाव जाय फानग्रा एसे माबा दं आरोखि बे बुंनानैथ' लानो ओरै चार्च थांबाय जोंनि ओरैनो फाननो नङा होमबा थानांगौ डिजाइनार बाजैया नैबे गेजेरना माथो आच्छा खारजोबबावबाय एक्ट्रेससो जानो नागिरखोना माखो बिसोरलाय जेन हरसिगोन दं मोनफ्रोमबो मोजां नुदों खिन्थु मोनफ्रोमबो बिथिङावनो माबानांगौ जौगानांगौ बाजैया मा डिजाइन खालामोमोनलाय गासैखौबो ड्रेसफोरखौ एनि ड्रेस बाजै दा ड्रेसनि मेकआप होयो ए टु जेड बिराद मोजां सोलियो बिसोर जेनुइन गामि न'निफ्रायनो हौवाया आइटि कम्पानि बेलेगाव थायो औ बिदि आरो नोंसिनि गामिनि आरो ने इयो औ एखे बेबायदि बे कारेन्टआनो बोथाबजोब्बाय जों गामिखौ आंलाय ड्रेसखौ गोजौना मानसिफोरखौ एसे होयो गोरलै सानदोंमोन लोगोफोर हरबाय बाजै नङा बे सासेयाल' बाजै बैसोर सिख्लाफोरसो अके दे माइया बारा मोजां जालै फैयै गुवाहाटि मोनफैलायबाय जोङो गासैबो नै खावब्ला दंजोबो आदा गेदेर खावब्लि गैयालै खावब्लासो होनजोबखादों एलथ'आ मा टाइपनि गारि जाखो जोंना ग्रुपनियाव सहैसिगोनलाय
आं गामियाव थांदोंमोन गामिनि भिडिअ बे न' स' लानाय बेखौ आं लायाखै आदा सोमदोन इस्लारि लादों सरि सोमदोन बरगयारि लादों ओमफ्राय आदा अफ्रिबो लादोंदां एसे बिसिनि चेनेलाव नुगोन बै भिडिअखौहाय बेखिनियानो दोनथ'बाय आं गबिन्द सारखौ बुंनायखौ गाज्रि मोना एक्सुवेलि मानो होनबा जोंनि उसुंनिनो होनजायोना जोंनि गामि नांजाबखानाय जों गामि लामाया जायाखै नालाय कलेज सेर ना ओंखायनो बुंबाय आं एसेबाबो बे आरोना थाबैनो मावनानै होयोबा बहुद गोजोनथाव जागोन